नै बेयाव हाग्रा साफा खालामदों दायो लाइ खुबैनो नागिरदों आरो बेवहाय लाइ दुन्दिया फोनो नागिरबाय जावग्लिफिनलायबाय बेखौ ओमफ्राय नै गासिबो बानलु थब्रा गोजा हासार होदों नै गोबोरखि हासार बारहांबायानो नै बिबार लाहांबाय नै बिबार लाहांजोब्बाय लाइ गायनोसै लोगोफोर बेवहाय गोदान मैगं गलाबाबो मोजां बारदों नै जोंना गेन्दा फुला बिराद मोजां बारबाय लोगोफोर मोजां बारखाबाय नै साइज नुखादों बिराद मोजां नुखायो नै नैबे कालाराबो मोजां बेसर बिबारनि गुड मर्निं लोगोफोर नै आं दायो सिखारबाय ओमफ्राय नै मैगङावहाय दै लुनो फैदों आङो दायो मैगं गोदान गायदों लोगोफोर नै बेवहाय मैगं गोदान गायदों बे जाबाय फान्थाव फुलि ओमफ्राय बे फान्थाव बिलाथि ओमफ्राय बैफोरो बानलु राजा आरो बेखौ साइड फारसे गायबाय ओमफ्राय नै बिथिं गायथ'वाखै आरो बिथिं गायथ'वाखै दायो बेहाय लाइ फोगोन आङो लाइ गायगोन आरो दा दसे उनाव मैया गायदों बाजारनिफ्राय लाबोनाय लोगोफोर फान्थाव दायो दै लुनोसै आङो बिराद गुसु जाहांबाय लोगोफोर बिराद थान्दा जाहांबाय नै खुवा खुहांबाय गोजाङोसै दाना लोगोफोर आं बेखौ दायो फोनोसै आरो लाइ बेगर दङ बेहाय लाइ बेगर जोगोनारबो दं जोगोनार बेगरबो ओमफ्राय बे फोनोसै आं लोगोफोर दायो नै खन्थाबो लाबोखाबाय आरो दैबो लाबोखाबाय दायो आं बेहाय हाखौ मोजां माबा खालामसै आरो एरग्लिनोसै मा बेगर दं नै लोगोफोर नायदो जोगोनार बियो जोगोनार बेगर जोगोनार गोलाव गोलावा बियो बे बेगर बियो चाइनिस जोगोनार ना मा होनोथाय ओमफ्राय नैबे माबा मा होनो लेक्टुस गेन्दा फुलनि बेगर बायदिसो ओमफ्राय नैबे लाइ गिदिर जार आरो खेवनानै देखायनो लाइ बेखौ फोनोसै बे लाइ बेगर रज'जागोन ना रज'जाया बेहाय फोनोसै आङो दायो हाखौ जावग्लिनानै लानोसै आरो बेवहाय हासार होदोंमोन आं दाख्लै हा दुफु दुफु खालामबासो एसे मोजां जायोना ओंखायनो हाखौ एसे माबा खालामफिनबावनोसै बेहाय जावैग्रोनानै देनां रज'बा बेलेगाव गायस्लायनोसै आरो
लोगोफोर आं दायो लाइखौ फोखांबाय आरो बेवहाय बे लाइन मोनसे बेवहाय फोबाय आरो उनावहाय आं रज'बा नोंथांमोननो खिन्थानोसै रज'योना रज'आ। लोगोफोर नै आं गायनाय लाइआ रज'जोब्बाय नै जि साइज जाखाबाय गिदिर गिदिर जाबाय नै लोगोफोर नायनानै लादो। नै बिबार बारबावबायसो गायस्लायनोबो मोनासै ओमफ्राय लाइआनो गिदिर दा नङा बे लोगोफोर बेबायदिसो जाबाय लाइ गिदिर जाद होननानै हरबाय आंनो ओमफ्राय लाइआनो बेलेगसो जास्राबाय। नै लोगोफोर लेक्टुसाबो बेयाव रज'दोंमोन ओमफ्राय माखासे दाउ एरनानैथ' रज'आसै आरो ओमफ्राय बेयो लेक्टुसा बारा मोजां रज'आसै लोगोफोर दाउ एरला जोबनानै नै बेहाय फोदोंमोन नालाय आङो बेहाय ओमफ्राय बिथिंजाय लाइ नै जा एसे रज'दोंमोन बेखौ आं नैबेहाय गायबाय आरो ग्रथ बेगआव बिथिंजाय गायबाय। दाबो मोनफा मोननै दंबावो बेखौ गायस्लायनांगौ लोगोफोर गायस्लायनोबो सम मोनाखै। ओमफ्राय नै जोगोनाराबो खिलिबाय सातथामोन सातथायाव फांब्रैल'सो खिलिबाय आरो ओमफ्राय नै फान्थावआबो बिबार लाहांबायानो बेलाथियाबो थायहांबाय थायफा थायनै र' नोंथांमोन देखायनो आं खाथियाव थांनानै नै फिथाइ थायहांबाय लोगोफोर नैलाय बिथिंजायबो थायहांबाय बारदोंबो थायदोंबो थायथ'वाखै नैबेबो थायसिगोन बावला। ओमफ्राय नै लोगोफोर फान्थावआ बिबार लाहांबाय आरो लासिगोन गाहायावनो नै बेखौबो मोनजाथारसिगोन लोगोफोर नैबेखौ बिराद मोजां जाहांबाय बिथिंबो गायदों फांफा फांनै दंबावो गायस्लायजोबसै बेखिनियानोमोन लोगोफोर नै आं गायनाय मैगङा रज'बाय। ओमफ्राय नैबे माबा बिनखौबो गायदोंमोन नालाय आङो ओमफ्राय बेबो रज'बाय बिबार लाथ'वाखै बियो ओमफ्राय मटरखौबो मोनफा मोननै थुना होदोंमोन आं नै खिलिजोब्बाय मटराबो माखासे दंबावो बैथिंजायबो बे जिं जिङावबो मटर गोजा बे। अब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नै फुंनि भिउ आरोना दिनै बाजार दङ नै बिराद मानसिफोर थांदों बाजाराव।